ঠিক আছে সামার সিজন করতে পারতাম না এটা কি একটা বাড়ির মধ্যে একটা রেসি তো পাইছে এটা তো পাই গেছে না কত মাস within that 20 starting and all Saudi will come contact you how meeting side one is completed okay so you know Malayalam yes I can वो तो बहुत कहम नो जों लाइथानायाव अनेक किसु डिस्कशन किए नो चिनी यूथ्स रंबाय स्पेशली चिनी जरा न्यू जनरेशन रंबाय बरनी कहम बाय नो वानसुगे जो स्टेडियम राव खायने ये चिनी यूथ्स एंड स्पोर्ट्स नि अफेयर्स नि चिनी एम ऑफिशियल नि दुबई के बोर्ड जे नायखा अब चिनी महाराष्ट्र नि नेतृत्व तो तो बरो जेता जों फाइने फैमानी एक्चुअली लाई थानाय 2022 अब ऑलरेडी चिनी महाराज बैखेरो मतलब फाउंडेशन स्टोन ले खेपायमन परो काम चले न तो तबे जे चिनी काम तानाय एकजन जे कन्ट्रैक्ट बो सामनो लानाय बनि दुइटा जागाव ताव काम चले तो एक टाइम के खमलुंग मोटामुटी न पाइनानि उतंखा के बरो बो स्टार्ट उतहा बर'नि वर्क स्टेटास जों नायनो फेखा दिनैयाव एक्चुअली बो एग्री चिनी इंजीनियर विंग बायखि बनो काम नन नायनो बर' तांरियो आवन बाय जेतु पार्ट ऑफ दाइनि डिपार्टमेंट क्लायो आवन बाय आं फनो तिनि रो फायनाय फेखा बारि हारो फिलिंग तो बो माने रेनी सीजन ले पाइनाया कारण ओरसा प्रॉब्लम तो जे गारि हाबनानि बा बर' लैंड लेवलिंग जे खानानि ठीक मते सुविधा मते उया फनो मयो आवन बाय किसु दिले ले मयो तबे गाहाम कनो पाइने अमन थाइगा सर बाइजलबारी खवाई जुनालनि आन्दाराव चिनि बाइजलबारी साबजुनि बिसिंगो चिनि टिटिएडि से हापंनि बुखाक्ते चिनि बुबाग्रानि नायकल फांबाय चिनि ऑनरेबल सीएम नि तिदुलमुंबाय चिनि बाइजलबारी आमचायो जों कायसा फुटबल स्टेडियम मानखा दाबो अबनि सामुं चलि दङो थानाय जराव जों चिनि बुबाग्रा बाइन फाय जोंरो जे फाउंडेशन जे ओ स्टोन जों काय लेखा ओ जागावो मे दाबो अबनि सामुं चलि दङो गामनो जों इमिडिएटली सामुं दाक्ति पारिना बागै चिनि फुटबल थंग्रं बागै जों कायसा काहाम युसि दङो दाते चिनि जे एस्ट्रोटाप जे स्टेडियम मा थाङै दङो जागावो आनबाय जों दिनै अ सामुं जों दिनै ऑनरेबल एम बरंगनां बबरंजन रियां ते चिनि स्पोर्ट्स डिपार्टमेंट नि पीओ ते चिनि एग्रीनि इंजीनियर ते खरं इंजीनियर दङो ते चिनि जस सोशल एक्टिविस्ट बरे पार्कलाय जोंरो विजिट खालामफेके जाहाथे जों अ स्टेडियम जों दाक्ति कमप्लीट खालाय बसखांगो जों चिनि थंख्रं रंनि बागै जोंरो बरनो सनानांगो बाजेट दख बसगामोन चिनरो बाजेट दंगो 5 crore 36 lakh 49,000 अबन बाजेट अब ताबक सामुं चलि दंगो गाय इमिडिएटली सामुं पाइना बागै बरक डॉक्टिंग तलाय दं पातिरं तै बसरक नांनावबो पाइनानि बरं तो वादिर करिंग के दाकिन पाइनि बक साजा किंतु वाटिन बागै बर काम बिसि कजार मजार स्टॉपिंग त तेव माइनो खुमलुंग बक काहे चलि दंगो आ खुमलुंग मा स्टार्टअप जे स्टेडियम आबो अलमोस्ट कंप्लीट नाय तखा आबोते 30 days मिशन रोगाबो कंप्लीटिंग गनो आबोनि आगलबो जों तिसाचिनि टिडिएडि जा हाबनो स्पोर्ट्स डिपार्टमेंट बखाक्तिबो जों आरो जों टीएफएल जों जेंना थाङै दं आबोनि आगो अमा हाई स्टेडियम ताबसो जरा कयटा तांजाखै जों चिनि टिडिएडि जा हाबनो बखाक्तै जों तिनटा जों जेफोर टिडिएडि साबो जों तिब्रामा त फाक्या आफ्रो आं साबाय थां आनि स्पोर्ट्स एन्ड यूथ अफेयर्स डिपार्टमेंट बखाक्ति प्रोजेक्ट्स नामानि आउन बिसिंगो जों पाँचटा सेंक्शन का फियाबा पाँचटा सेंक्शन फानो जों जत मालिया स्टेट अफ बासनारखा जों तीनटा रहमन बिसिंगो कायसे खुमलुंखा कायसे बाइजलबारी ते कायसे किलांना तमनि अब किसा आ जगह बंगनि आरोनि एमएलए नि प्रॉब्लम नि बागै जों आरो सामुं खालायमें तका होपफुली बसखांगो जों आरो खालायमान नि खाख्लाय